एल'ग्राखौ होनदों आं नोंखौबो होनदों आं आदा एल'ग्राजों आदा एनिथिं एम जे जोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि आंनि चइसनि खोथा ना जेनेबा हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरो फिन खनसे दिनै एदिना आर्टि ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय जालायबाय नोंथांमोनखौ आसा खालामदों मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो मोना जाबाय लोगोफोर हरनि 10टा बाजिबाय उन्दुनोबो ओंखारबाय फिसाजोआबो उन्दुआखै बिनिखायनो आं सानबाय लोगोफोर भिडिअ बानायनोसै होननानै ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' मैया दाख्लैफोर नुबाय थाखादोंमोन माने भुमिकानि भाइरेलखौ माने भुमिकाया जेम्सखौ मा बुंदोंमोन बोराय बुंदोंमोन ना दा बिनि सायाव गोबां मानसिफ्रा भिडिअ बानायदोंमोन आरो भाइरेल खालामदोंमोन ओमफ्राय दा बिनि गेजेरावनो माने भुमिकाया एनिथिं एम जे आरो एल'ग्रा होनोब्ला बयबो मिथिजोबखायो ना बिथां सानैखौ माने थांखिनानै रायदों आरोना लोगोफोर दा बिथाङा मा होननानै रायलांखो मा माखो आंथ' गोसोआव थायालै बेनिखायनो नोंथांमोना नोंथांमोननि खोमाजोंनो खोनासंलांबानो जाबाय आरोना नायलांबानो जाबाय खोनासंदो एबा नायलांदोबो आरोना लोगोफोर दा आं भिडिअखौ होनानै होनोसै लोगोफोर हेल' आं सोरखौबासो थांखिनानै होननो नागिरदों बे जाहैबाय एल'ग्रा ना मा एल'ग्रा इउटुबार ना मा ओमफ्राय एनिथिं एम जे आदा नोंसोर आंखौ बेबायदि इउटुबावहाय बानायनानै होनो नाङामोन जे आदा जेम्सनि बारै होनदों आङो आदा जेम्सखौ आं बिदि होनाखै जे आं गाज्रि होननानै आं जेबो होनाखैबो मिथिबायना आंनि माबायावसो आंनो आंनि लाइभ भिडिअआवसो कमेन्टआवसो हरदों आदा जेम्सखौ आब' भुमिका नों आदा जेम्सखौ लागोन ना लाया होननानै आं होनदों रिप्लाइआवहाय आंनो नाङा एफा बोरायनो होननानै बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा आंनो आंनि पसन्दनिसो सायावसो रायलायदोंथ' जेनेबा आदा जेम्सआ बयनिबो थाखाय बोराय बेबो नङा जास्ट आंनि थाखायसो जेनेबा बोराय जेनेबा आं बिदि होननानै आंनि बारैसो आं रायलायनानै आं होनहरदोंमोन ओमफ्राय दे आरो बेखौ दे मिम्स बानायदों होननानै बुजिबाय आङो आंनि बे फल'वार्सफोरासो बानायदोंथ' आंजों जाय लाइभ भिडिअ नायो बेसोरसो बानायदों बाट नोंसोरथ' जेनेबा इउटुबारसो ना ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ आं दुखु मोनदों नोंसिनि भिडिअखौ नायनानै दासो बावाखै हरदों माखासे मानसिफोरा आब' नोंखौ एल'ग्राजों एनिथिं एम जे जोंहाय नोंखौ बिदि होनहरदों नाय होननानै बुंबाय सोरनियाव हगारदों आगै होननानै बुंबाय आं नायबाय आङो ओमफ्राय एनिथिं एम जे आवहाय हगारनायखौ आं नायबाय आरो एल'ग्रानिखौ दोननानै बेनिखौबो बेयावनो होखादों नालाय आदा एनिथिं एम जे आं नोंखौ सिगां मोजां मोनोमोन दा आं नोंखौ मोजां मोनला सिगांबो माने आं दा नोंखौ होननानै बुङो खर' गाज्रि जाबाय नामा नोंलाय गोदाव सोरावनो आं नोंखौ जेबो पार्सनेलि जेबो आं नोंखौ मोजांसो मोनो सासे इउटुबार होननानै जोंबोथ' नोंसोरनि थाखाय नोंसोरनि इउटुब चेनेल खुलिनायनि थाखायसो जेनेबा जोंबो सोलोंनानै जोंबो बानायदोंथ' इउटुबावहाय जोंबो भिडिअ हगारदों ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जों नोंसिनि जुनियरब्रा नोंसोर जोंनि सेनियर गोजा ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जेनेबा आं दुखु मोनदों आदा होनखाबाय आङो रिप्लाइ होनांगौबा जेनेबा आदा जेम्सआ होगौमोन ना नोंहालाय मानो होननांगौ आदा एल'ग्राखौ होनदों आं नोंखौबो होनदों आं आदा एल'ग्राजों आदा एनिथिं एम जे जोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि आंनि चइसनि खोथा ना जेनेबा आं जायखौ हौवाखौ लाया जेनेबा आदा जेम्सखौहाय मानोहाय बेबायदि लासिं सिं खालामनांगौ आंहा आंनि पार्सनेल कमेन्ट हरनायावसो आं बेबायदि माबादोंना इउटुबनिया आलदा मिन्थिबाय इउटुबा थैजासे थायो फेसबुकनियाहाय मालाबासो नुयो मिन्थिबाय सानसे साननैल' भाइरेल जायो बियो मिन्थिबाय जोंदों दे आंखौ मोदै सख'नो नाङा दे नोंसोरो मिन्थिबाय फाब नांगोनबो होनखाबाय आङो आदा एल'ग्रा आदा एनिथिं एम जे आं नोंसोरखौ मोजां मोनोमोन मिन्थिबाय दा आं नोंसोरखौ आं नायलाबो मिन्थिबाय आं जिखुनु दुखु मोनखाबाय खोन्थाखाबाय आङो मानो बेबायदि होननांगौबा मालाय आदा जेम्सआ होनगौमोन ना आंहा आदा जेम्सखौ मोजांसो मोनखायो जेनेबा आंनि जेनेबा बेसोर होनबाय नालायथो आदा जेम्सखौ लायो ना लाया होननायनियावसो आं बिदि होनदों दा गोदाव सोराव बिदि बानायनाङा मिन्थिबाय नोंसिनावल' खुगा दं नङा आंनावबो दङ मिन्थिबाय रागाजोंनो ओंखारो मिन्थिबाय बेबायदि होननाङा
आदा जेम्सआ जाहैबाय आंनिफ्राय देरसिन एसे गिदिरानो जाहैथारबाय आंनो नांगौ 25-26 इयार्सनि हौवाखौ ओमफ्राय आंनाव जेला कमेन्ट हरबाय जेला आं बिनि रिप्लाइ होदों ओमफ्राय नोंसोरा मा होननो मोन्थाय दङ नोंहा मा हक दङ जे होननो एल'ग्राजों एनिथिं एमजेजों नांगौबा मालाय आदा जेम्सआ होनथोंमोन ना आं होनफ्लांबाय जेबो नङामोन आदा जेम्सआ मा सानगोन जेनेबा आंनि भिडिअखौ बेबायदिखौ नुनानै गथ'आ होननानै ओरैनोबाबो आं रेसपेक्ट होखायो आर्मिफोरखौहाय गोदाव सोराव मानो बिदि होनो लासिं सिंनो मानो खालामो मानसिखौ मिम्स खालामनोबाबो खालाम जेबो नङा आं माखासे मानसिफोरखौ होनबावबाय आङो मिम्स खालामबाबो खालामबाबो जेबो नङा बाट मालायखौ हार्ट खालामलायनाय एथबां खालामनाङा मिन्थिबाय लासिं सिं खालामनाङा मिन्थिबाय सोरबा सोरबाया थैफ्लांगोन माथो बिदियावनो नोंसिनि थाखायनो नोंसोरनो एथ' बुजिनाबा बेखौलाय मानो भिडिअखौहाय मानो हाइलाइट खालामबावनांगौ गोदाव सोरावनो नोंसोरसो आंनिफ्राय गाज्रिसिन माथोलाय होमबालाय आदा जेम्सआ मा सानगोन होमबा बिदिबा गोदाव सोरावनो